इउपिपिएल राजखान्थि दोलोनि 33 बोसोरारि जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। बोहैथि दाननि 11, 12 आरो 13 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन। क'क्राझार चन्द्रपारायाव बे जथुमाखौ खुंफुंनाय जादों। गुबुन गुबुन जिल्लानि इउपिपिएल दोलोनि मावथिफ्राबो बे जथुमायाव थान्दै महरै बाहागो लाफैगोन। बे जथुमानिनो बानजाय आफादनि आफादगिरि एमएलए लरेन्स इस्लारिजों जोंनि खौरांगिरि मिथिसार बसुमतारिनि लाइभ एक्सक्लुसिभखौ नोंथांमोना नायनानै लादो। नोंगौ इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनैनि 11 नभेम्बरनिफ्राय लानानै 13 नभेम्बरसिम जानो गोनां 3 बोसोरारि जथुमाया दिनैनिफ्राय आगान सुरबाय। बे समाव दङ आङो क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय चन्द्रपारा जौगालु फोथाराव। बे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानो गोनां 3 बोसोरारि जथुमानि बे समायना रमायना नुथाय, बे नुथायानो जाबाय गाहाय लांगोना हाबग्रा लामा बे आरो नैबे नुथायानो जाबाय आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे लग', बे लग'खौ ट्रेक्टरखौनो बेयाव दिखोनानै दोननाय जादों। बे नुथायानो जाबाय ट्रेक्टर। बे समाव दङ इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बे 3 बोसोरारि जथुमानि खुंफुं आफादनि मासिगिरि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानि। 3 बोसोरारि जथुमाया खुंफुंनो लाहार फाहार जाबाय, बिनि सायाव मा बुंनो? इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि 33 बोसोरारि जथुमाया दिनैनिफ्राय जागायसिगोन। दसे उनावनो जोङो जोंनि गाहाय दरखं आरो बेजों लोगोसे गाहाय सायनासालि, जामुंसालि आरो बेबायदि थान्दै बादा बेफोरखौ जों बेखेवगोन। दसे उनाव जोंनि हाबाफारि बेलासिनिफ्राय जोंहा जेसेबां माने दालाय आफादफोर दङ आरो जेसेबां जोंहा बेबायदिनो कमिटिफोर दङ, बिसोरनि एखुथा मोनसे गावबागाव थान्दै जथुम जागोन आरो बेनि उनाव बेलासिनिफ्राय जोंनि इउपिपिएल पार्टिनि मोनसे थान्दै जथुमा, सेथि थान्दै जथुमाया जागोन। दा बे जथुमाफ्राव जों गाहायै माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायनो नागिरदों। बे जाहैबाय जिहेथु जोंनि इउपिपिएलआ बिटिआर सरकारखौ सालायगासिनो दङ आरो आसामनिबो जोङो जिहेतु एलायन्सआव दङ सरकार दानायाव। दा बेनिखायनो सरकारनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै मावफुंनायाव जोंनि इउपिपिएल पार्टिया जाहाथे मदद खालामनो हायो आरो जाहाथे इउपिपिएल पार्टिया रायजो राजानो जाहाथे सरकारजों मोनसे सोमोन्दो बानायनो हायो, बेफोर बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै गाहायै दिनैनि सेथि जथुमा थान्दै जोंहा बेयाव सावरायनाय जागोन। फैगौ जिहेतु लकसभा बिसायख'थि दङ, बे बिसायख'थिखौ जोङो बोरै बाहागो लागोन, जोंनि पार्टि हिसाबै जोंहा मा मावनांगौ, बायदि बायदि आयदाफोरनि सायावनो गाहायै जोंनि जे थान्दै जथुमा, बे थान्दै जथुमायाव सावरायलायनाय जागोन। दा जोंहा मोनसे गेवलां मेल दङ, सानथामनि जे हाबाफारि। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि बिथांखौ जों हांख्रायदों आरो जोंनि एलायन्स पार्टि हिसाबै स्टेट बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांखौ जों मेल बेखेवगिरि महरै जों हांख्रायदों आरो जोङो स्पेसियेल गेस्ट हिसाबै एजिपिनि मानगोनां आफादगिरि आसामनि केबिनेट मन्थ्रि अतुल बरा बिथांखौबो जों हांख्रायनाय जादों। बेबायदिनो जोंजों जायफ्रा सोमोन्दो दङ राजखान्थि हान्जा, जायफोरजों जोङो लोगो बिटिसि सरकार दानायाव आरो जोङो आसामजों सरकार दानायाव जायफोर राजखान्थि हान्जाजों जों लोगो सोमोन्दो दङ, बिथांमोनखौ जों आलासि महरै जोङो बाहाय हांख्रायना लाबोदों आरो गेजेर गेजेर जोंहा माखासे सावरायनां आयदाफोर दङ, मोजां सरकार दानो बोरै जों हागोन, बेबायदि माखासे आयदाफोरनि सायाव सावरायनाय दङ। पलिटिक्सखौ लानानै जोंहा सावरायनाय दङ, माखासे थांखि जानाय जोंहा बुंथिगिरि आलासिफोर दङ। दा बिथांमोनखौबो जों लेंहरनाय जादों। सानथामनि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो गेलेमु आयदाबो लादों। बावहाय आइजोफोरनि थाखाय काबादि गेलेनाय जागोन, लाइमोनफोरनि थाखाय भलिबल बावहाय बादायलायनाय जादों आरो जोबथारनाय सानखालि जोङो माराथन रेस दङ हौवा आरो हिन्जावफोरनि थाखायबो आरो लोगोसे कालचारेल रेलि क'क्राझार टाउननिफ्राय माने बड'फा कालचारेल कमप्लेक्ससिम मोनसे कालचारेल रेलिबो दङ। दा बेबायदि गाब गोनाङै जोंनि 3 बोसोरारि जे जथुमा, बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। दसे उनावनो जोंनि हाबाफारिफ्रा जों जागायसिगोन। कालचारेला जोंहा 12 आरो 13 बे साननैनि हराव जागोन
आरो जोबथा जे हर बे हराव जोङो माने जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिफोरखौ जों हांख्रायहरदों आरो लोगोसे माने अरुणाचलनिफ्रायबो रितु रिबा सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बेखौ जोङो आलासि महरै जोङो बे जोंनि जोबथा जे मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनाय बा बे हाबाफारियाव जों बिथांखौ हांख्रायहरनाय जादों।